थांनाय समाव बीपीएफ दोलोआबो कंग्रेस आरो बीजेपी दोलोजों एलायन्स खालामबोदों। बीपीएफआ 15 बोसोर सासन खालामदों बेखौथ' नोंथांमोना गोसोआव दङ। प्रथम 10 बोसोरा कंग्रेसजों एलायन्स खालामदों। कंग्रेसआ सासे सानैल' केन्डिडेट होदों, बाखियाव गासिबो बीपीएफनो समर्थन खालामजोबदों। गतिके एलायन्सआव बीजेपीआ देरहादों, माबाया बीपीएफआ, आरो ओरैहाय माबाया इउपिपिएलआ जेननांदों। बिनि उनावहाय 5 बोसोराव बीजेपीजों एलायन्स जादों बीपीएफआ। सानै साथामल' केन्डिडेट होदों बीजेपीआ, बाखियाव गासिबो बीपीएफखौ समर्थन खालामदों, ओंखायनो देरहादों। बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव इउपिपिएल आरो बीजेपीआबो सिङाव एलायन्स दंमोन। थांनाय 2020 सनाव इउपिपिएल आरो बीजेपीआ बे बिटिआर सुक्ति जानायनि उनाव ज' जादों। सीट शेयारिं बा सीट ओरै डिक्लेयार खालामलायाखैब्लाबो सहाय सहযোगिता खालामलायदों, थाखायै फैसायै, आरो बहुत समस्तियाव बीजेपीआ केन्डिडेट होआखै बा इउपिपिएलआ केन्डिडेट होआखै बीजेपी होनायाव, सिङाव बिस्रा एलायन्स दंखोमायोमोन, ओंखायनो देरहादों, ओंखायनो दा सासन खालामदों। बिटिसिआव रावबो राजखान्थि दोलोआनो हारसिं गेलेनानै देरहाफेराखै। बेफोर गोख्रों बाथ्राखौ बरगय लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा काम्पा बरगयारिया खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। बिथां काम्पा बरगयारिया खौरांगिरिनि गेजेरजों गोख्रों बाथ्रा बुंथिदों दि मोनफ्रोमबो दोलोआनो बिसायख'थियाव देरहानानै देशखौ सासन खालामनायनि थांखि लानानैनो राजखान्थि खालामो आरो बिटिसिखौ सासन खालामनो थाखाय बीजेपी, कंग्रेस, इउपिपिएल आरो बीपीएफआबो नाजादों। गासैबो दोलोआनो हारसिं बिसायख'थि गेलेनो थाखाय बाथ्रा बुंथिदों, नाथाय बिटिसिनि सिंनि जारिमिनखौ बयबो मिथिगौ। जुदि बबेबा मोनसे राजखान्थि दोलोआ हारसिं गेलेदोंब्ला बे दोलोआ माब्लाबाबो देरहाफेराखै होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां काम्पा बरगयारिया। आरोबाव बिथाङा फोरमायबावदों दि थांनाय 17 बोसोर सरकार सालायनायाव बीपीएफ दोलोआबो कंग्रेस आरो बीजेपी दोलोजों एलायन्स खालामबोदोंमोन आरो बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव इउपिपिएल आरो बीजेपीआबो सिङाव एलायन्स दंमोन। बेनिखायनो बिथांमोनहा दिनै देरहानानै सासन खालामदों होनना बाथ्रा बुंथिदों बिथां काम्पा बरगयारिया। दानिया फैदो बिथां काम्पा बरगयारिया मा बाथ्रा फोरमायखो जों आबुङै मिथिना लानि। मोनफ्रोमबो दोलोआ इलेक्शनाव देरहानानै देशखौ सासन खालामनायनि उद्देश्य लानानैनो राजनिति खालायो। दा बिटिसिखौ सासन खालामनो थाखाय बीजेपीआबो सेस्था खालामदों, कंग्रेसआबो सेस्था खालामदों, इउपिपिएलआबो सेस्था खालामदों, बीपीएफआबो सेस्था खालामदों। दा बेनिखायनो मोनफ्रोमबो दला गावबा गावनि निजा मोनसे पलिसि मेनटेन खालामो। दा बीजेपीआ हारसिं गेलेगोन होननानै आवाज होदों आरो बे खोथाखौ बीपीएफआबो होनदों। बे खोथाखौ इउपिपिएलआबो इनडाइरेक्टलि बुंदों, जोङो स्ट्रंखा, जुदि रावजोंबो एलायन्स जानायनि सम्भाबना गैयाबा जोंथ' राजनिति दल, जों हारसिं गेलेगोन, बाहाय जेबो फावसायनांगौ माबा मोनसे दुरबल जानांगौनि खोथा गैया। कंग्रेसआबो बुंदों जों हारसिङैनो गेलेजोबगोन, नंगौना नङा? खिन्थु सिङाव इतिहासखौ बिटिसिनि जारिमिनखौ बयबो मिथिगौ। बिटिसिआव सोरबा राजनिति दोलोआ जुदि हारसिङै गेलेदों माब्लाबाबो देरहाबोफेराखै। बीपीएफआ 15 बोसोर सासन खालामदों बेखौथ' नोंथांमोना गोसोआव दङ। प्रथम 10 बोसोरा कंग्रेसजों एलायन्स खालामदों। कंग्रेसआ सासे सानैल' केन्डिडेट होदों, बाखियाव गासिबो बीपीएफनो समर्थन खालामजोबदों। गतिके एलायन्सआव बीजेपीआ देरहादों, माबाया बीपीएफआ, आरो ओरैहाय माबाया इउपिपिएलआ जेननांदों। बिनि उनावहाय 5 बोसोराव बीजेपीजों एलायन्स जादों बीपीएफआ। सानै साथामल' केन्डिडेट होदों बीजेपीआ, बाखियाव गासिबो बीपीएफखौ समर्थन खालामदों, ओंखायनो देरहादों। थांनाय 2020 सनाव इउपिपिएल आरो बीजेपीआ बे बिटिआर सुक्ति जानायनि उनाव ज' जादों। सीट शेयारिं बा सीट ओरै डिक्लेयार खालामलायाखैब्लाबो सहाय सहযোगिता खालामलायदों, थाखायै फैसायै, आरो बहुत समस्तियाव बीजेपीआ केन्डिडेट होआखै बा इउपिपिएलआ केन्डिडेट होआखै बीजेपी होनायाव, सिङाव बिस्रा एलायन्स दंखोमायोमोन, ओंखायनो देरहादों, ओंखायनो दा सासन खालामदों। ओंखायनो जाय दोलोआ सासन खालामनायनि उद्देश्यजों हसा हसियै एबार इलेक्शनाव गेलेनो नागिरदों, बिस्रा सेकेन्ड लाइन अफ एक्शन दङ, पलिसि दङ।
गतिके बेखौ समाव मिथिगोन जुदि इउपिपिएलआ सासन खालामनो इलेक्सन गेलेयो इउपिपिएलआ सोरनिबा सहाय लाथारनांगोन आं दहायनो बुंबाय बेवहाय हारसिङै रावबो देरहाफेराखै ना बिजेपिआ देरहागोन ना कंग्रेसआ देरहागोन ना इउपिपिएलआ देरहागोन ना बिपिएफआ देरहागोन जुदि हारसिं गेलेयो